दे बाइन थादो नोंसोर ओरैनो हरदो ओरैनो उनाव हरलाय स्पिकारबो गैया नैबे लवार प्राइमारिनि 100 मिटार रेस जानोसै गासिबो लाइनाव थाजोबखाबाय ओमफ्राय गंदो बे समाव ओमफ्राय रेडि होनगोन आं रेडि होननायनि उनावसो प्रेड सुगोन आं जाबाय नामा सार जाबाय नै आरा बिसोर मोनसे दंबावोमोन अनेर मार्क होनाय बिदि थाबाय हो रेडि आप एबारना गर्ल्सफोरनि खारनो रेडि जाबाय रेडि जोब ना बयबो रेडि जोब सिनखौ बारना दे नों एसे फासय सिनखौ बारना करिना एसे फासय सारि फारि सुबाराय दे सानिखौ खोनासं नैबे दुरुंखौ दांना खारलांफिननांगौ दे दुरुंखौ दांना खारलांफिन औ सौदावनाङा औ दे खार दे गैला On your mark ready दानिया एमइ सेक्सननि गर्ल्सफोरनि खारनाय बादायलायनाय 100 मिटार रेस सौदावगोन हाला बे गोसोमा हाला 200 मिटार रेस गर्ल्सफोरनि दाना खारलांबाय बिसोरो ओरैबायदि खारबाय नै बोलो बोलो फाइनाल बियो माइदां रेडि 1 2 दे आंग्रि फारि सुबाथाय जागोन दे सेक्सननिफ्राय गार्ल्सफोरनि दे रेडि जा खारनाय जागायनोसै जागायबाय नै रोङा मिलाया मिलायनो गोब्राबखाना जै जाबाय रेडि जा ओरै आखाया मोजाङै खार दे बोरमाया हर दे बोरमाया कन्टिनिउस जाबाय ओइ मा बिजि मा बिजि गोरो सोंले ओयो वीरेंद्र ayo
Ringkang. Hey. Biết rồi à? Ơi mẹ. Go. Siapa yang aku sendiri di mana ini? Baru noy. Bisa. Siksna जुदि सोरबा गेलेनो हाथाव दंब्ला हाबफादो सोरजोंबा 7 जों हाबदो हायोबा 7 आव हाबथोंसै सार 7 आव सोरबा लाफायोबा लाफादो नङा थाथों 7 आव हाबथों खोनाबाय सिक्सा बल नांबानो उरायलाबायगोन सिदा थुला 8 आव क्लास 8 ना बुरजा दंखायोना ओंखायनो क्लास 7 आव हाबथोंसै नोंसिना खेबथेना सोर खेबथेना एफा एनै माबाब्ला खुनु दावराव जानो मोना दे मोनसे क्लास मोनसे Class 7 and Class 8 ni गेजेराव फुटबल बादायलायनाय र बयसनि फुटबल मेचआव फाइनाल खेलायाव 7 आ देरहाबायना क्लास 7 देरहाबाय दा गरबेसे देरहाखो देन गथाम ओमफ्राय क्लास 8 आ देनबाय दहायबो फार्स्ट राउन्डआव क्लास 8 आ जेनखादोंमोन दानिया क्लास 7 आ चेम्पियन जाबाय देग्लायनि 2022 नि एनुअल स्पोर्ट्स वीकआव फोरनि फुटबल बादायलायनाय नैबे क्लास 7 नि क्लास 7 नि प्लेयार्स ओरैजाय केप्टेनजों लोगोसे कोचारजों लोगोसे क्लास 8 नि प्लेयार्स गर्ल्स प्लेयार्स फैजोबबाय दहायनो गानखानांगौ रेफ्रिमेन मोजां सुना हो दा माखौ लायो सोर देरहाखो क्लास 7 माइदां भिडिअखौ बावनो फोजोबबाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर थाबाय दा बिदिब्ला फैगौ नेक्स्ट पार्ट 2 ओंखारबावगोन नोंथांमोनहा पार्ट 2 खौ नायनो थाखाय थियारि जा अब्ला जों कालचारेल प्रग्रामबो नुगोन नेक्स्ट एपिसोडआव दा बिदिब्ला नोंथांमोन बयखौबो बावनो बिदाय होनानै
भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय